हो बिखेव नायनानै हो होनांगौलै होनांगौ है आइदै ओइ भाइमोन 7,000निल' डिसप्लेया बायगोन सुवादफोर रलै गेजेर साबस्क्राइब खालामथारनांगौ फैजोब बेयाव ओइ देलाय फट' मोनसे लालाय बेटारिल' जाबाय देलाय मर' मेथाइ दोंसे खनलाय सिरियै थायोब्ला नोंनि महरा जाखांफैयो ओरै खालामलाय बेलाय मा मेथाइ बेलाय सिदा थांना खन मोदला नों दांलायदो सना नों आंखौ मानो नागारलांखो जाबाय मोदै गलायबाय आंना नोंनि बे रुंबां खानाया आंनि गोसोखौ जावलिया खालामबाय नोंनि बे हायना महरा मा जालाबायखो भुपेन हाजरिकानिमोनलै गोदो उन्दैयावनो आबौजों सोलोंदोंमोनलां हा भुपेन हाजरिकाया बर' मेथाइ खननो रोङोमोन फंबायमोन जायगा मेनटेन्स खालाम 1 मिटार डिसटेन्सआव था थौ फंबायमोन थांसै भाइ साइकेला लाफा लाबो मा जालाबायखो भाइ मोसानो मोनाखैना बैसागु बोथोराव बेखायनो एसे जों दान्दिसे सम बेयावनो दांख्लायगासिनो दं दे बैसागु बोथोरनि दोंसे मेथाइखौ दोंसे खननायखौ दे होमबालाय दे अब्लालाय भाइमोन र' ओरै फैलाय आयु फोरला फोरथा बबाव थानो नोंसोरलाय माबालै बैसागु बोथोर नालाय आबानि हिनजावनि बिमा बिफानावसो थांहांदां सिदा बुंब्रा आब'मोनाव थांनो होननानै बिब'नि न' खाथिखौसो नायनो थांदों खोमा मा सिख्ला फरायो नामा नङालै आमाइनि बिमानि फिसाजोनि फिसाखौसो एसे मा सेरखाय बेरखायलै थोंजों बुंब्रा थोंजों सिख्लाफोर नायनो थांनाया बेफोरबायदि थाङो नामा फोरला फोरथाब अक्सिजेन मोनलायनाय नै बेफोरबायदिसो गाननांगौ बेफोरबायदि अब्लासो सिख्लाफ्रा खिथु खारफागोन नंगौ नामा नंगौ अब्लासो 3 4 फर्टि लांगोन थलै मोजां खामानियाव मासि गोबाव आं गानालै आबानि हिनजाव आया बुगोन थालै नों गानाबा आं गानगोन थु र'ब्रा आंबो हैद
थाब गानना फै दे खिथादो स्टाइला माबायदि नै इदिसो स्टाइला अस्त्र लाबो नै बस लाबो बाहेराव फै याव नि हे होलै आरोबाव बैयाव होनो नैथि मोनसेबाव रलै जाबाय एसे बोना होनो इदि गुवार खालाम जाबाय बरिया नुबाय दासो दासो हिर' नुदों नंगौ ना औ ओइ सेल्फि आदा सेल्फि खनसे दे लागाम दासो बरिया नुबायब्रा सिख्ला फटिसिगोन थु गोजोन्थों लोगोफोर कमेडि भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोन जोङो लकडाउननि दिनाव बैसागु मागिनो मोनैनि थाखाय जास्ट टाइम पासनि थाखाय जोङो सर्ट मुभिस खालामदों कमेडि हिसाबै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक एन्ड शेयार आरो लोगोसे जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ दाबायनो दाबाव नोंथांमोन लोगोसे जोंनि चेनेला गोजौसिम दावगालांनो थाखाय नोंथांमोना हेफाजाब होनांगोन साबो